हेल' गाइस जों दा बर्थमान थांगासिनो दङ उसुबारि तामुलपुर एरिया साइन्स दिनै जोबथा दिन ओमफ्राय जोंहा भारतनि राष्ट्रपति फैनो गोनां मिस्टार कबिन बिथाङा नायनो थांगासिनो दङ ओमफ्राय थांनोसै दा लामायावनो दं बर्थमान थांगासिनो दङ दा नायलांबाय था मारै जायो मानि बिजोंलाय हेलो हाजाव ओइ आइ दिया जो আমি লৈ জাগাতে কিয় কালেকশন আমি আহি আছো দে ভণ্টিয়াতে দিম দে আমি 100 দি দিম মাইনা 100 দি আহি ফলে দিম 100 দে 여기는 되나? 여기는 잠깐야. Oरैबायदि मानसि आरोना गाइस चलो हेलो गाइस नै 12,000 नि अमाया जोंनि 12,000 नि अमा जोंनि लोगोफोरा नैया नै सासे नै हायो मोनजाबाय लोगोफोरा 12,000 अमा नैया जोंना 12,000 नि अमानि बेयो सान्दुं गोसा मस्थ' गाइस ओरैबायदि मानसि आरोना बहुत वाव माने औवाजों बानायनाय आरोना गाइस बुनासननायाव माजों बानायनाय औवाजों बानायनाय आरोना गाइस माने औवाजोंनो बानायनाय आरोना गाइस औवाजोंनो बानायनाय माने मा रोखोमनि मा माने औवाजोंनो बानायनाय आरोना गाइस नाय गाइसमोन माने जोबोद मोजां आरोना औवाजों बानायनाय माने जिरायग्रा वाव मा रोखोमनि नांगौ आरोना गाइस गासैखौबो मोननाय जायो आरोना सेखा बायदिसिना आरोना गाइस কেমন এগুলা খান হ্যাঁ বন্ধু বন্ধু কেমন এগুলা খান 300 কমন নহয় 70 रुपये का 100 रुपया का है ये
और ये 50 रुपए का है। ये विशाल उतरे হাইছে দেখুন চাহ খাব পাৰি নে নাই এতিয়া চাহ খাব পাৰি ন 20 টাকা ল এই বাও চাহ খাব পাৰিম আৰু না চাহ লোंनो हागोन आरो गाइस बेवहाय साह लोंनो हागोन आरो ना गाइस नै 20 টাকা नरा ओइ सियारा बांसिन मोजां हामगोन नैबे जिरायग्रा सियारा मुरुनालै aman मोजां जागोन आरो ना बे taman मोजां जागोन आरो ना दंफां सायाव जिरायनानै माने आरामसे रेस्ट लानानै आरो ना गाइस मारै बानायनाय बियो आखाइजों बानायनाय मानि बे बुस्थुआ दंफांजों आरो ना गाम्बारि दंफांजों बानायनाय गाइस माने गासिबो दंफांजों बानायनाय आरो ना गासिबो दंफांजों बानायनाय आरो आखाइजोंनो बानायनाय गाइस जोबोद मोजां आरो ना जोबोद बिउटिफुल वाव मोजां आरो ना गाइस वाव जोबोद मानसि आरो ना वाव ओरैबायदि मानसि आरो ना गाइस taman गरम गाइस वाव बेवहाय वर्ल्ड काप माबा गेलेनाय आरो ना गाइसमोन माने जेरैबायदि WWE माइले मायो सानाय सुनाय सोरबा दङ लाय माने सानाय सुनाय सोरबा दङ बेवहाय माने गथ'फोरनि गेलेनाय आरो ना गाइस नैयावहाय बिथांमोना आंनि लोगो ओंखाम उखैगासिनो आरो ना ओंखाम माने जानायनि समबो जाबाय बिथांमोना ओंखाम जानो उखैबाय आरो ना ज' जायगाखौ नायगासिनो दङ अमा बेदर सावनाय आरो ना गाइस अमा बेदर सावनाय ये वाला मोनसेयाव मालिंसेयाव माने 100 आरो ना गाइस नाथुरना औ खामाफोरा मा दाम लाथा एम्फौ आरो दाउ बेदर ओमफ्राय अमा बेदर माने मालिंसेयावनो 100 आरो ना गाइस वाव मालिंसेयावनो 100 रुपिस अमा बेदर बेले जागोन ना ओइ बेसे मालिंसेयाव 100 वाव माने मालिंसेयाव माने 100 आरो ना गाइस गासैबो वाव बेवहाय माने खांख्राइबो मोननाय जायो गाइस खांख्राइ अमा खोमा माने लाथा एम्फौ गासैबो आरो ना गाइस बिदिनो आरो ना गाइस जों दायो दा रेस्ट लागासिनो दङ ओमफ्राय दायो जों माने अमा बेदर जानो सानदों आरो ना गाइस नायलांबानो जाबाय नाथुर ना एवगासिनो दङ आरो ना गाइस नाथुर वाव नाथुर ना एवगासिनो दङ गाइस नै गाइस वाव नाथुर ना गाइस जों मबाइलावसो नुदोंमोन आरो ना गाइसमोन वाव मारै जागोन गाइस नायलै
बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।